बानाबन बायदि आखल आखुनि मानसिजों बुंफबदों दिनै बिसिया फिसाइखौ मानिया दिनै सोरबा गिदिरखौ सनमान होआ गिदिर खोथा मानिया बे गाल्लाय गुजाय बे गाल्लाय गुजायखौ फोजोबस्रांनो थाखाय अनसुला ठाकुरनि एकमात्र बे दिनै गोदै मुंजों सरजाबनानै एटाच जानानै बिथांनि खान्थिखौ जों जुदि मावला दिनै आचार्यदेव बा परम पुज्यपाद दिनै अभिनया बुंदों नखर नखर थांनानै सोरनिनाव मोजां ठाकुरनि आसन दंना गैया जायनिनाव ठाकुरनि आसन गैया बे नखराव थांनानै आसनखौ मोजां बसायना फैनांगौ बसायनायनि गेजेरजों बोरै बोरै ठाकुरखौ फुजिनांगौ बोरै फुजिब्ला ठाकुरनि गडलिनेस क्वालिटी फैयो बेखौ बुजायना फैनांगोन We are seven passion by what we love जों जायखौ मोजां मोनो जोंनि आखल आखुआबो बिब्दिनो शेप जानांगोन गाब जानांगोन अब्ला ठाकुरखौ मोजां मोननायनि गेजेरजों जुदि ठाकुरनि आखल आखुआ आंनाव जुदि बेरखाङाखैबा मोजां मोननायाव बरबा गोरोन्थि दं मोजां मोननायाव जों जेरैबायदि मोजां मोननांगौ बेखायनो सानसेखालि आमेरिकान सासे जार्नेलिस्टआ सोंदोंमोन इउ गाइड मी होननानै मिस्टार बबा अनसुला ठाकुरा बुंदों इउ गाइड मी अब्ला अनसुला ठाकुरा बुंदों इउ लाभ मी लाभ उइल गाइड इउ अननायानो जों ठाकुरखौ जुदि गोग्गोम फोथायनाय थायोब्ला गोग्गोम मोजां मोननाय थायोब्ला ठाकुरा जोंखौ मा मा मावनो होदों बेखौ गोग्गोमै जों फालिगोन दिनै डिपिअर होननानै बुंदों डिपिअरनि मेन थांखियानो मा इष्टबिधि बावनायनि गेजेरजों प्रत्येक मानसियानो खैफोदनिफ्राय बारग'नो हायो बे इष्टबिधिखौ बोरै बावनांगोन जेला इसोरखौ जों मोनसे भुग बा इसोरनि मोनसे भुग निवेदन खालामब्ला जेरैबायदि गोसो गोरबोआव अननाय मोजां मोननाय लानानै भुगखौ निवेदन खालामनांगोन जेनेबा आंनि नखराव सोरबा जाहाथे आंनि बिसि बा फ्रेन्ड बा आंनि लोगो जेला माया मोनसे जानो थाखाय लिङोब्ला लिंनानै जेरै मेरै मोजां जाहोबा बे सन्तुष्ट जागोन जों जेरैबायदि गोसो गोरबो लानानै आंनि लोगोखौ मा जाहोनांगोन थिग बिब्दिनो अनसुला ठाकुरखौ जों माबायदि भुग बेसेबां अननायजों भुग निवेदन खालामनांगोन जोंनि बे इष्टबिधिनि गेजेरजों जे जों भुग बावो बेखौ गोसो गोरबोजों मोजां मोननानै इसोरखौ आरज गाबनानै आरज गाबनानै जेब्ला जों भुगखौ निवेदन खालामगोन होमबाना जोंनियाव मा इसोरनि प्रति मोजां मोननाय इन्टेन्सिटि अफ लाभ गोग्गोम थागोन आरो बै मोजां मोननाय गेजेरजोंनो दिनै इसोरा जोंजों मोजां कानेक्सन जागोन आं मोनसे इष्टबिधिनि बागै खालामबा मा जायो एसे बुंनि सासे मानसिया जेनेबा अनेक मोनसे हुदा थायो सोरबा बिमाखौ गिबि गिबियाव जाहोना मोजां मोनो सोरबा इसोरखौ मोजां मोनो इसोरखौ जाहोना मोजां मोनो सासे दादाया इसोरखौ जाहोनो थाखायनो दीक्षा लादोंमोन गिबि गिबियावनो गावा जानाय सिगां इसोरखौ माबा मोनसे जाहोनो थाखाय भुग जानो थाखाय दीक्षाखौ लादोंमन अब्ला बे इसोरखौ ओरैबायदि मोजां मोननाय इसोरखौ भुगखौ बावो सानसेखालि मा जाबाय बै दादाखौ फुङावनो गामिनि मानसिफोरा इष्ट बावै सिगाङावनो लाना थांबाय बाइकआव थिखांना लाना थांबाय बाइकआव थिखांना लांबा मा जाखो मोनसे जायगायाव थांनानै एक्सिडेन्ट जाबाय दा बे गामिनि जायफोरा मानसिफोरा लाना थांदों बिसोरथ' मिथिया जे फुङावबो इसोरखौ भुग बावोना बावा एक्सिडेन्ट जानानै बे मा जाबाय 70 आवार्स माने 70 घन्टा बे माने खोथा बुंनो रोङा गाव ब्रेन फांसनलेस जाबाय अब्ला बे बार बार आखाइखौ थिखाङो माने इष्ट बावनो नागिरो आरो गोलैफिनो बार बार आखाइखौ थिखाङो आरो बावनो हाया अब्ला डाक्टारा सानबाय बे मानसिया मानो बार बार आखाइखौ थिखांदों मा कारनाव अब्ला बिमाया बुंदोंमोन बे इष्टखौ बावनो नागिरदों अब्ला मा जाबाय मोनसे समाव बै इष्टखौ बावनो नाजानायनि गेजेरजोंनो हायाबाबो इसोरा बेखौ फोथांनो गोनां जाबाय अब्ला इष्ट बावनायनि गेजेरजोंनो जुदि सासे थैनो गोनां
हायोब्ला जों न'खर न'खर थांनानै बे जायफोर मानसिफोरा इस्टखौ दिनै बावासै बिसोर मानसिखौ जों बुंनो मानो थाङा माने 2018 जेनेबा बे काश्मीरनि फुलामा होननाय मोनसे जायगायाव CRP 40 जन मोनसे जायगायाव अपारेशनाव थांनो नागिरदोंमोन बै समावनो सासे CRPआ हासुन ओंखारबाय ओंखारनानै फिन आरो बै बासाव उथिनो नागिरनायावनो बिनि सिटआव बेलेग सासे CRPआ उथिनानै फिलाप जाबाय बे सानबाय बेलेग मोनसे बासाव थांसिगोन दे होननानै बेनिफ्राय नुबाय बे CRPनि गारिया मोनसे जायगायाव थांनानै बम ब्लास्टआव गासै 40 जन CRPआ थैबाय बे जे सासे मानसिया जे हासुन ओंखारनानै थालांबाय बे खिन्थु गुरु भाइमोन दिनै अब्ला अनसुला ठाकुरा इष्ट बावनायनि गेजेरजों जोंनि खैफोद आफोदनिफ्राय बोरै बारग'नो हायो जोंखौ बे गावबा गावनि लाइफआव प्रेक्टिकेलि खालामनाय जायफोरा मावो गावनो माने अब्ला जों गुरु भाइफोरा दिनै आचार्य देवानो बुं दिनै अबिन्दायानो बुं न'खर थांनानै ओरैनो जोंखौ मा बुंदों दिनै अबिन्दाया बुंदों गावनि न'आव साहा लोङा लाबासिनो मानसिनि न'खर थांनानै साहा लोंहैनांगौ DPO माने इष्टनि बागै रायलायनांगौ मा रायलायनांगौ बोरै दङ गिबियावथ' गावनि दुखु जारलानि खोथा फोरमायाबो जानो हागौ किन्तु नोंनि सेवा नोंनि सार्भिसा ओरैबायदि जानांगोन नोंनि साइक'लजिकेल अपारेशना ओरैबायदि जानांगोन जाहाथे नोंनि बे सार्भिस होनो लुबैनायाव बेबो लासै गावनि गल्प खोथाखौ गोसोनि दाहानि खोथा जेंनानि खोथाखौ फोरमायो जेला जेंनानि खोथा फोरमायगोन नोंनो अब्ला जों इसोरखौ बजबना लानायनि गेजेरजों जजन फरायन जानायनि गेजेरजों इष्ट भित्ति फरायन जानायनि गेजेरजों दिनै बुहुम बिखाव बोरै सुख शान्तिनि बिगिबा जानो हायो बेखौ जों फोरमायनांगोन दा जेखि जाया दिनै आचार्य देव 21 घन्टा परम पूज्यपाद श्री अबिन्दाया 21 घन्टा बे DPORनि थाखाय अथ' खस्थ' खालामगासिनो दं नाथाय जों गुरु भाइफोरा जे थिननायखौ अबहेला माने डिलेनेस इज द डेन्जार अफ लाइफ दिनै अबहेलायानो जोंखौ बे DPORनि गेजेरजों गुरु भाइफोरखौ गिदिर जेसेबां गिदिर जेंनाया थायाखै मानो जायफोरा बे DPORखौ इनभल्भ जागोन जुक्त जागोन बिसोरनि न'खर बिसोरनि गावबा गावनि समस्या मोनफा गैया जागोन होननानै दिनै आचार्य देव बा परम पूज्यपाद श्री अबिन्दाया जोंनो आशीर्बाद होना दं नाथाय जों बे आशीर्बादखौ लानो थाखाय जों दिनैसिमबो जेरैबायदि गोख्रों जानांगौ बा गोसो गुदुं जानांगौ दिनैसिमबो जायाखै जोबनायाव गासै दादा आरो मामोननिसिम आंनि गोसो गोरबोनि मोजां मोननाय रासाखौ बावहारनानै आंनि बिबुंथिखौ एसेयावनो थुंगिबाय जय गुरु